अजामा बै जों थांनाय 25 तारिख जुननि सालमारियाव ग्रेटर त्रिपुरा लेन्डनि प्रस्ताबनो जों बिलनो जों पास खालायखा जत आदं रकनि गोबांकुक आदं रकनि खाफुरदमा बै बरकनि याक्ति सामा बै खिताबुक आबागैनो जों नरंलो खना हास्तेनि गोबां जागानि लगे लगे चिनर मंगिया गामियाव बाहायनो आने 11 नम्बर महारानी तेलेमुरा एडिसी कन्स्टिट्युएन्सि वहायनो त्रिपुरा सरक सिनि त्रिपुरा थाने आदं रक खातुं खाजां लाइजाक दिनी मंगिया गामियाव खाना बाहायनो गिलातली उत्तर महारानी रो अब हाइकेनो हिम्बो तंलायनाय खातुं जागलायनाय ताई पेखाकनाय रक पेटलाय जों महाराजा न हामबाय या फारलायनाय ताई त्रिपुरा थानो ताइबो आयुग लक्ष्मणनि खरांथि सालायनाय थांनाय 25 जुन सालमारियाव फिल्चार हास्ते तिथि एडिशननि हाफां रकनि वाइनै रेमनै अधिवेशन कक्सा पान्दाव जों नरकनो जत लुकरकनो जों एडिसी हाफां फाइके हांकेनो जों ताताल कक साया जों फेमलगिया जों एडिसी एडिसी हाफां फाइकेनो ग्रेटर त्रिपुरा लेन्ड सनामनानि त्रिपुरा सरक कमाय थांमानि त्रिपुरा सरक गुसुब जागमानि सिनि मानथाय रसकमाय जागमानि आबनो आलायजा हास्ते खायनानि बागै जों ग्रेटर त्रिपुरा लेन्ड सानमानि दा आबनो त्रिपुरा मोथा बुबाग्रा जय त्रिपुरा लेन्ड जय त्रिपुरा लेन्ड बुबाग्रा जय त्रिपुरा लेन्ड जय त्रिपुरा लेन्ड जय त्रिपुरा लेन्ड जय त्रिपुरा लेन्ड त्रिपुरा मोथा त्रिपुरा मोथा त्रिपुरा मोथा त्रिपुरा मोथा जय त्रिपुरा लेन्ड